बेसेबांबा गिदिर खुगा हरदों। गोलेर बैथालि खोनासं, आंखौ दाजाबाय। थांदोबा नोङो, आं बोरियाव थांनायसै। नों थैनो नागिरखादोंमोन ना, बेनिखायनो आं नोंखौ थैनायखौ नेबाय थानोसै। बाजारि माराव जाखो बेलाय? होगादोबा लामाखौ, आं बोरियाव थांनायसै। जोंलारि नामफाखौ लानानै थांदो माबार, बुट जुनानैबाबो। माबार! औ माबार लानानै थांदो, नङाबा आंजों जाजागोन। दावसो देलाय, आं नोंखौ गारना बोरै थांनो दे? आंखौ सिन्था खालामनाङा जोंलारि, थां माबार! माबार! आफा, आं नोंखौ जेबो जानो होआ। दावसो देलाय, हेफाजाब लानानै फैगासिनो आं नोंखौबो। मा जाबावगोन नों दानाबा? आंथ' आंनि गोलेर पार्टिखौबो लिंहरखाबाय। अब्लासिम नोङो आंनि पारफरमेन्सखौ नायबानो जाबाय। सोरनि फन फैदोंमोन एसेबां हराव? सोरनि जाखो हापांनि? मानो हरदों हापाङालाय? ना माबा मोनसे जालायबाय? जानायाथ' बिराद गिदिर बुस्थुआनो जादों। बमब्रमा एक्सिडेन्ट जालायबायनो। आयो मानोसै? एक्सिडेन्टआ मानो जायो?
मानो जायो एक्सिडेन्टआ मिथिया नामा नों? आयै मा जाजा जाबाय थायोहाय एमाव राजा जालाय हापां जालाय बे लाब्राफाराया मा जागासिनो बिथिंजाय सन्थलाखौबो लान्था खालामनानै होबाय सन्थलाया गोमानानैसो दङनो आयो मानोसै मालायबा मानो र' आं सोमस्रिनो फन खालामनि हेलौ सोमस्रि मोनबायना सन्थलाखौ मोनबाय न'आव लाना थांगासिनो आं आच्छा दे गाबोन फुङाव थांगोन आं मोनबायनो सन्थलाखौ बेसेरा खम गोसोखौ गाज्रि मोनदों बे थैनोसो थांदोंमोन नामाथाय थोद साला माबायदि खोथा बुङो थैनाया एसेबां इजि नामा थैनो गोसो जाबानो जों थैनो हायाब्रा थैनाया हारसिंनो फैयो मिथिबाय बेनोथ' आरो थैनाय गैयाबा हाजारखि मानसिफोरा बुथारनो नागिरा मानो थैया जेरै सन्थला बारग'लायबायना बियो फाल्थु नङा उन्दुफैदो आंलाय मा फाल्थु खालामखोब्रा हांग्रोमोनदि आच्छा बार' थाइबानि लारु मा एसे समायना नुदों आं नोंखौ हांग्रोमोनदि नै नोंनि समायना नुनाया आयला मोजां होनबाबो उन्दुदो गाबोन फुङाव थाब सिखारनांगौ दा मा जाबावनांगौ जाखोब्रा बे बनजाराबो मा एसे गाज्रि एक्सिडेन्ट खालामनानै होखो बमब्रमाखौ बोरैबा थैबा मा जानांगौ जाखोलै आं मानसिफोरखौ नायनो हायाबाबो मानसिफोरनि थैनायखौ लुगैयाना मा जाबाय थायोब्रा गसाय माबा मोनसे राहा लामा नागिरनानै हरदोलै गोजौनिफ्राय जुदि नोंथाङा आंखौ नायहरगासिनो दं दाउसो देलायसां दाउसो देलाय गावनि खाफालखौ मा जागोन मा जायाखै लिरनो हायाखैब्लाबो आंनि थैनायखौ आं गावसो लिरगोन गोसो जाबासो थैगोन आं गोसो जायाबा थैया नों बायदि गोलेरालाय आंखौलाय मा फाथ्थामनो बाथामिस आंजों नांलायामोनब्ला आंखौ जानो नागिरामोनब्ला दिनै नों आंनि आदार जानाय नङामोन ना बाथामिस दाउसो देलाय नों गोलेरखौ बुथारबाय नामा बाथामिस नंखाय गोलेरानोसो बुथारबाय आं एसेलागि अन्थाइजों ख्रुब बुख्रुबगासिनो थैबाय सालिया ओमफ्राय नामफालाय आफायाबो मोजां जाबाय आरो आयाबो सफैबाय मोजाङानो जाबाय दे नों न'आव थांदो थां आं बे गोलेरखौ लानानै थांनायसै मोनसे खोथा मा आदै बमब्रमाया हस्पिटालावसो दंहैयो आयौ बाला हस्पिटालाव औ आं हस्पिटालाव थांनोसै नों गोलेरखौ लांबानो जाबाय आं बे गोलेरखौ माबोरै लांनो दे गोलेरखौ जायो जानो आंथ' जाफेराखै इउटुबफोरावलाय माथो नुयो गोलेरखौ जानाय लानानै थांनोसै आंबो दाउसो देलायनि थाखाय बेसेरा आफाखौ बासायनानै गावासो थैसिगौमोन बेनिखायनो आं बिनि गोलेरखौ लानानै थांनोसै बापावै दाउस्रि बे हराव बाव दिनैनि दिनाव नोंनि सोर महरै नुजाफैबाय हाब आंखौ हस्पिटालसिम दोनलांदो थौ बापावै सोर मा जालायखो बमब्रा माबा मोनसे जाबाय लानानै थौलाय आंखौ बापावै बिदिसो जादोंबा गाखोफै एसेबां हराव मानोबा फैदोंमोन फिसाफोर आयं दाउस्रि देलायालाय दङना गैया गैया फिसालायाबो गैया बिहामजोआबो गैया सन्थला मोननावसो दंहैयो खोमा हामाथोमोन माबा बमब्राया एक्सिडेन्ट जाना हस्पिटालावसो दं आयो माबोरै हस्पिटालाव थाहैखो औ जों दासो हस्पिटालाव दोननानै फैदों गारिजों एक्सिडेन्ट जादों मानसिया मा जाखो थफिराम दाउस्रि देलायजों नोंजों हस्पिटालाव थांदों दे जागोन दे मा होनखो दाउस्रि देलायजों थफिरामजों हस्पिटालाव थांगासिनो दङनो होमबालाय फिसाफोर जोंखौबो हस्पिटालाव दोनलांदो दे फै गारि लाबोखादों जों बिमा ओंखार हामाथो ओंखारबावनांगौ थौ बिदिनो जागोन जोमग्रा गांसे लानानै थांबानो जाबाय फैदो होमबालाय औ आदा नार्जि आंनि हस्पिटालाव सफैबाय नोंसोरलाय खोन्थाहैबाय नामा न'नि मानसिनो आच्छा दे मा मोनसे जागासिनो दङब्रा दाउस्रि देलाय बमब्रआ दा ICU आवसो दं नों बमब्रखौ नायनो लुगैबाबो मोननाय नङा गाबोन फुङावसो लोगो मोनगोन नों बमब्रमाखौ नोंलाय बोरै मोनफैखो बेवहायलाय आदा बाजैयासो लाबोदों आरो न'आव इनफर्म खालामहैनो थांदों नों न'आव गैयामोन नामा बेफोरखौ बाथो नों थांनो हासिगोन बमब्रखौ आं गावनो नायगोन दाउस्रि देलाय नोंनि सायाव जोबोद गाज्रि जाबाय बेखौ मिथिगौ आं मिथिदों नालाय सिरि था आंनि सिगाङाव बुंफिननाङा आइम सरि दाउस्रि देलाय हानायमानिखौ आं नोंखौ हेफाजाब होबाय थागोन बालावबो लाया आं नोंनि हेफाजाबखौ जायखिजाया ओंखारलां आं बमब्रमाखौ नायगोन नोंनि गोनांथि गैया मानो बिदि बुंदों नों बाथामै जाथि खानायखौ बुखु जानो बायाखैबा हस्पिटालनिफ्राय थां आं हारसिंनो नायगोन मिथिबाय जागोन दे माबा मोनसे गोनां जायोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय गुन्दा थांबा थांदों माबा
오케이 당가시네. 아유 뭐뭐 아서 트위는 아기등은 너가서 미리 자는 거 잡아야 해. 닥터랄래 닥터 마태야 오버비야 말 닥터 버기야 나스 버기야 말 자는 거 잡히디 려 명화이는 다터 아주 많은 닥터등 미능니 노노가 호스피탈스 sorry 어나네 아니 허와코 레그 호머겠나가 please 아차 한반응 다슬라브네 पेशेन्टनि गार्जेन नामा आंनो बेनि हिनजाव जागोन दे आंनि उनाव फैबानो जाबाय बमब्रा नोंखौ सोर बिदि खालामखो दे बमब्रा डाक्टर आंनि हौवाया माला मोजां जागोनहाय थाबैनो मोजां जागोन थाबैनो बाल दिनैनो दानो जाया होमबा ओहो मानसिया गाज्रियैनो एक्सिडेन्ट जादों आरो सोरबा बेखौ बुनानैबो थांदों आयौ बाला बुदों औ बेखौ सोरबा बुदों होमबालाय पुलिसफोर लिंहराखै आरो पुलिसफोरा फैनानै थांखांबाय गाबोन फुङाव पुलिसफोरा फैबावगोन बिथाङा हुस फैबाथाय पुलिसफोरा माखासे खोथा बिथांनाव सोंगोन थाबैनो हुसाव फैथोंसै बियो बेनि उनाव बमब्रामाखौ सोर बिदि खालामदों बे मानसिखौ मोनबा बिगुरखौनो खुजोबनानै खिरखि दरजा फर्दा खालामजोबगोन मासथिनि डाक्टर आं आंनि फिसायजों दसे रायलायनो हागोन ना औ हागोन ओइ बमब्रा आं दसे मा गोजान जाहैखो बेवहायनो बिदि जालायबाय आरो एबारनिफ्राय नोंखौ गारनानै जेरावबो थांला बाला नों होखारबाबो आं थाङा आं गोसो जानानै थांबासो थांगोन नङाबा नों होखारबाबो नोंनिफ्राय गोजान जाया आं मिथिखा आरो नों सिखारनांगोन मिथिबाय आं हाफांखौनो थैनाय मानसिखौ सिखारहोनो हादोंबालाय नोंखौलाय मानो हाया दे बमब्रा खोन्थालाय सोर नोंखौ बिदि खालामदों सोर बिदि खालामदों बमब्रा आंनो सिमाङाव फैनानैबाबो खोन्थाथार दे साला पापिखौ मिथिबा बिनि बिखुंनि बिगुरखौ बख'जोबनानै दखनानि आगर बानायनानै गानगोन आं मिथिनानै लायाखै दाउसो देलायनि फिसायखौसो दांदों बिसोर गारनायाव गैया आरो बमब्रा मिथिगौ ना सन्थलाया गावनि जिउखौ फोजोबनो नागिरदोंमोन आंसो बोरैबा थाब लोगो मोनहैनायखायसो नङाबादि मा जागौमोनथाय बेनिखायनो नों आंखौ हासिं दा खालाम जों सानैबो जुजिनांगौ ना सानैबो खौसेथि जानानै दावगालांनांगौ ना बमब्रामा नोंखौ जि गोसो थोबाय बे बाराव आंनि मोजां मोननाय हौवाखौ आंनिफ्राय गोजान जानो होआं बाले सोर गुन्दा बाजारा बिदि खालामनानै गालांखो नोंखौ आं बे मानसिखौ नागिरनानैसो दिहुनखागोन मिथिबाय बमब्रा नों सिन्था खालामनाङा नों दसे आराम खालामथ'दो अब्लासिम आं नोंनि सुथुरासो बेखौ नागिरगोन बापावै बोरै बिदि जाखोब्रा सोर बेखौ बिदि खालामदों नागिरथारनांगौ सोर गुन्दा खालामदों बेफोरबायदि गारनायाव गैया आंखौबो सोरबा भाइराल खालामबायलै माबायदि भाइराल सोरबा हिनजावजों उन्दुलायनाय भाइराल जादों आंना सिंसिंनांबो जा गुन्दा खामाथि भाइराल जालायनाय नोंहासो फेमास जासिगोन थोद आं गोसोआवनो गैया सोर हिनजावजों उन्दुदों आयौ बाला मा होनदोंबाय नोंबो रागा जोंखादों ओरैनोबा रागा फोजोंनाङा मिथिबाय नोंखौ रागा फोजोङाखैब्रा नायलाय फेसबुकाव आंनिल' फट' भाइराल जागासिनो इउटुबारफोराबो आंखौल' दुसिगासिनो इउटुबारफोरनालाय भाइराल जाबाथाय मोजांसो बिसोरनि इनकाम जानायनि भिउस मोननायनि बारलायलायोसो मोख्राफोरबायदि खायसेयाथ' बेनोथ' दा आंनि नाम लानानै बिराद फैसा खामायसिगोन ना बेनिखायनो आङो नंखाय होननानै बुंनो गोसो जाबाय फट'कआव थानाय हिनजावा सोर बेखौबो मिथिया आरो फट'कआव थानाय हिनजावखौ हाबा खालामोबासो बिफाया न'आव दोनो आंखौ नोंहाबो ट्रेजेडिथार माथो बुंबावनोब्रा सोर फाग्लाया आंखौ बिदि खालामखोथाय आंबो मोनबा गारनायाव गैयाब्रा हायोबा नोंबो आंखौ हेफाजाब होदो आंबो नोंखौ हेफाजाब होगोन सोर बमब्रमाखौ बेफोरबायदि खालामदों आं नागिरगोन आरो नोंबो नागिर आंखौ सोर बेफोरबायदि भाइराल खालामदों जागोन दे गिबियावनो बमब्रमायाल' मोजां जाग्रोथों बेनि उनाव सोर बेफोरबायदि खालामदों गारनायाव गैयाबा आल्लाखनि होमबालाय आखाइ मिलायनोसै दे जायो जोंनि सुथुरखौ नागिरनानै दिहुनथारगोन आरो बिसोरनि बिगुरखौ खुनानै आङो दखनानि आगर खालामगोन आंनो मानसिखौ मोनबानो जाबाय जिना हराम खालामखागोन जागोन ना